बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम बिटिआर गोरोबथा जानानै गोजोन खौसेथिनि फारसे आगान सुरनाय समावनो फिन बर'फोरनि गेजेराव गोदान बिग्रायारि आफादा जोनोम मोनबावदों। जोबोरै मख'नो गोनांदि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एनएलएफबि आरो माखासे आफाद दाफुंनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बेफोर जोबथायासै। बबेखानि बेफोर आफादनि उनाव दायो गुबुन मोनसेबाव बर' लिबारेशन आर्मिया जोनोम मोनबावदों। नंगौ, गोजोनखौ हास्थायनानै बारग' एनडिपिनि मोनब्रै हानजाया गुबै दाहाराव फैफिननायनि उनावनो दायो बर' लिबारेशन आर्मि मुंनि गोदान बिग्रायारि आफाद जोनोम मोनबावदों। 2023 मायथाइनि 11 फेब्रुवारियाव दाफुंनाय बर' लिबारेशन आर्मि आफादनि गुबै थांखिया जादों बर'नि थाखाय आलादा रायजो सोरजिनाय। आसामाव गोदान आफाद दाफुंनाय बर' लिबारेशन आर्मिया आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम मिथिहरनाय जादों दि मोनसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों गोदानै दाफुंजानाय बिग्रायारि आफादा खौरां बिबुंसारनि गेजेरजों सरकारनिसिम मिथिहोदों दि बर' लिबारेशन आर्मिनि गाहाय थांखियानो जादों आलादा बर' सोरजिनाय। मख'नो गोनांदि गोदानै जोनोम मोननाय एबा जोनोम होनाय बर' लिबारेशन आर्मियाव आफादगिरि महरै बि दैदेनग्रा आरो गाहाय नेहाथारि महरै बि बोखांसा बिबान सामलायदों एबा बिथांमोना बिबान सामलायनायखौ जों खौरां बिबुंसारनि गेजेरजों नुना मोननाय जादों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बर' हारिनि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउज बर' हारिनि गेजेराव मोनसे फिन आरोबाव गोदानै बिग्रायारि आफाद जोनोम जानाया आथिखालाव सावरायनाय एबा दिनैनि समाव गोबां सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव बर'नि गेजेराव गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम। नंगौ, बिथांमोना खौरां बिबुंसार एबा नटिसनि गेजेरजों मिथिहोदों दि बे मिथिसार बिलाइजों आसाम आरो भारत सरकारखौ मिथिहरनाय जायोदि बर' हारिनि गेजेराव मोनसे आफाद बर' लिबारेशन आर्मि मुंनि आफादा इंराजि अक्ट' थांनाय 1 फेब्रुवारि 2023 मायथाइयावनो दाफुंनाय जादोंमोन होननानै बिथांमोना बे नटिस एबा मिथिसार बिलाइयावहा मिथिहोनाय जादों आरो बिथांमोना फोरमायदों जोंनि बिबाना जादों आलादा बर' हादर सोरजिनाय होनना बिथांमोना बे मिथिसार बिलाइनि गेजेरजों बिथांमोना रोखा फोरमायदों। नंगौ, बे समाव फिन आरोबाव नोंथांमोनखौ फोरमायनो सानदोंदि बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव बिग्रायारि बर' लिबारेशन आर्मि होननाय मुंनि मोनसे आफाद एबा बिग्रायारि आफाद जोनोम जानायखौ जों मिथिना मोननाय जादों। बे समावहा नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहा बिटिआर एकर्ड थामथि गोरोबथा बिटिआर एकर्ड जाना थांदोंमोन आरो गोजोन खौसेथिनि थाखाय आथिखालाव खामानि मावबाय थानाय समावनो फिन आरोबाव बर'नि गेजेराव गोदान बर' लिबारेशन आर्मि आफादनि जोनोम जानायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।